जाय बर' फिसाफ्रा गावनि जिउखौ बावबोबाय बावसोमबोबाय बिथांमोन गावनि जिउखौ जुदि बावसोमबोआमोनब्ला ओंखाम जाबायानोसै ओंखाम उखैनो हाला नामा नोंसोरलाय हा मार्टियार फेमिलि बेफोरो 5 लाखखौ दिनै मोनबोजोब्बाय बा मोनबोबाय दा दिनै चेकआ 5 लाख चेकखौ मोनबोबाय दा गासिबो मोनबोजोब्बाय आरो रायजो राजा नोंथांमोन मैया जोङो अदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय NDFBनि मार्टियार्स फेमिलिफोरनो 200 साब्रैनो जिखिनि अनसुंथाइ बा एकर्डनि दफाफ्रावबा मोनसे पेकेज होदोंमोन जाय मार्टियार्स जादों बिथांमोननो 5 लाख करि होनायनि बाथ्रा बेखौ थिग BPF दोलोआ बोसोरसे जायैनि सिगांनो सार हाग्रामा महिलारिनि नाजानाय आरो सार रिहन दैमारिनि नाजानाय आरो सार फ्रेस मसाहारिनि नाजानाय एज ए BPF दोलोनि EM MCLA बिथांमोननि नाजानायाव मैयानि दिनाव 200 साब्रैखौ NDFB मार्टियार्स फेमिलिनो होनो हाबाय बिनि थाखाय BPF दोलोनि दैदेनगिरि EM MCLA MLA ना बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आंनिफ्राय एज ए अफ्रिनिफ्राय आरोखि थ' बाथ्राया जाहैबाय जायफ्रा मार्टियार्स फेमिलि बिथांमोना जोंनिया मानो थालांखो बे कुइसना जादों जोंनिखौ मानो हरासै जोंनिया मानो हरासै जोंना लिस्टआव भेरिफाइ जासि जानानैबो मानो जोंनिखौ हरासै मानो लिस्टआव सोनानै हरासै बे कुइसना गोबां आं न' सहैनि सिगांनो जेब्ला आं थांफादोंमोन जाय मार्टियार्स फेमिलि बिथांमोनजों थांफादोंमोन बे व्यक्तिफ्राबो खोनाजोबदों आरो ओरैबायदि फन जोंनिया मानो हाबासै सार जोंनियाथ' भेरिफाइ जाखानायमोन मानो हाबासै नोंथांमोना आं खावलायगोन जाय NDFBनि मार्टियार्स फेमिलि बिथांमोना बांद्राय घाबरायनांगौ गोनांथि गैया बा मोनगोन जागोन आंहा मोनसे फोथायनाय दं एज ए बोसोरसे जायैयावनो जुदि 200 साब्रैनि जुदि मार्टियार्स फेमिलिनि 5 लाखखौ हरबायबा नेक्स्टआव होयैनि माथो गिदिर बाथ्रा आंहा मोनसे फोथायनाय दं होगोन बेखौ गभर्नमेन्टनि मोनसे नियम निति थायो हयथ'बा थांनाय 5 बोसोराव जायफोर खुंथायाव थानाय बिथांमोनाबो माखासे उसुबिदानि थाखाय होनो हायाखैबो जानो हागौ खिन्थु आं दा नायहैखांबाय मार्टियार्स फेमिलिनि जाखिनि लिस्ट गभर्नमेन्टनि आखायाव गोग्लैनानै थानाय बा BTC सेक्रेटारि अफिसाव जाखिनि गोग्लैना दं फाइलानो रोजा दं बेफोरबायदि रोजा ओरैबायदि फाइल दं आं नायहैबाय ओरैबायदि बुरजा दं थांनाय सरकारा मानि थाखाय होनो हायासै बेखौथ' जों बुंनो रोंला जेब्ला जायफ्रा दिनै मोननाय मैया मोननाय गुबुन डिस्ट्रिक्टनि मानसिफोरनाव सोंदों नोंसोर गबिन्द सारनाव थांदोंना थाङाखैमोन फाइलाथ' बिराद गिदिर रोजा दं बेयावनो सोरबा 4 लाख मोननायनिबो दं मोनिनिबो दं आरो मार्टियार्स फेमिलि मोनिनिबो दं बेफोरबायदि ओरैबायदि रोजा गोग्लैनानै दंहैयो थ' बेयाव बुङो गोबां सार गबिन्दनि खोथा बुङो आरो माखासे ओरै क'क्राझारनिनो चिरांनिनो सोरनावबा रन्जित बसुमतारी सारखौ गोबां बाथ्रा बुङो हयथ' मा जाहोननि थाखाय बेफोरबायदि बाथ्रा बुंहरो आं फिन रिपिट खालामफिननो गोसो जायाखै थ' मानि थाखाय बेफोरबायदि बाथ्रा बुंहरा बेखौ आं सानबाबो साननो हायाखै नाथाय जायफोर मार्टियार्स जादों जायफोर थैलांदों बेफोरो ओरैनो थैयाखै आंनि बुजिनायाव सोरनिबा बुजिनायाव ओरैनो थैदों जानो हागौ सोरनिबा बुजिनायाव ओरैनो थैदों सिम्पोलै गावलायदों आर्मिजों गावथारजादों सोरजोंबा देथारजादों सुथारजादों सिखाव दाखायथिखायनो दाबि धमकि होनानै फैसा बरनग्राखायनो बिसोरो गावथारजादों सिम्पोल रावाव आरो जाय मानसिनि ब्रेनाव बेफोरबायदि हाबनानै दङ बै व्यक्तिफोरा बे खोथाखौ सानगोन मालायनाव धमकि धमका होनानै जाग्रा बायदि रोखोमनि बाथ्रा लिरनानै हरगोन दा बेफोरबायदि नङा एक्सुवेलि थ' आं बावहाय जायफोर मोनाखै आं बेखौसो बुंगोन जायफोर मोनाखै
बिथांमोना घाबरायनांगौ दरखार गैया फैगोन नेक्स्ट बाराव आसा खालामदों आंबो नेक्स्ट बारावहाय बे बारावहाय 204 जननि होदों नेक्स्ट बारावहाय बिनिबो बारा होयोब्ला साबसिन जागोन होननानै आं सानो लोगोसे जायफोर 4 लाखखौ मोनाखै बै व्यक्तिफोराबो दिनैसिमबो हार्डकर एनडिएफबिनि केडारफोरानो दिनैसिमबो 4 लाखखौ मोनि सुबुं दं बै व्यक्तिफोरनि मोखांखौ नुयोब्ला आं माब्लाबा एसेब्लाबो एरखियो बिथांमोननि जाखिनि बाथ्रा बुंनाय बिथांमोना ओरैबायदि दुखुनांथावना बाथ्रा बुङो इनडाइरेक्टलि नोंनि बिखायाव सुहरनाय थ' गोसोआव दुखु नाङो मानो बिथांमोना दिनैहाय हाजिरा मावनानै जायो जोंनि आखायाव दिनै जेबो फाइनान्सियेलि जोंहा बिराद उइक दिनै बै व्यक्तिखौ जों नायनो थाखाय बा बे इ रिक्सा सालायनानै जानाय बिनो जों माबा 200 टाका 300 टाका मालाबा 500 टाकाबाबो जों होनो हायोब्ला जोंनि गोसोआव एसेब्लाबो गोजोननाय मोनगोन नाथाय बिनो बिसिमखौबो जों होनो हानायनि केपासिटिया जोंनाव गैया थ' नोंथांमोना आं जायफोर एनडिएफबिनि 4 लाखखौ मोनाखै बै व्यक्तिफोराबो बांद्राय घाबरायनो नाङा जागोन बे 5 बोसोरनि गेजेराव आंहा मोनसे फोथायनाय दं आरो आसाबो दङ मोनहैगोनखौ थ' गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै आरो जायफ्रा मार्टियास फेमिलि जायफ्रा मोनाखै बै व्यक्तिफ्राबो घाबरायनांगौ दरकार गैया मोनगोन लासै लासैनो हयतोबा माखासे फाइनान्सियेलि माखासे अफिसियेल खामानि मावनायावहाय एसे देरि जानो हागौ बिनि थाखाय एसेब्लाबो नेनांगोन जिहेतु थांनाय सरकाराव जेरैबायदि खोथा होनाय बेफोरबायदि नङाब्लाबो उनफोराव मोनगोनखौ आसा खालामदों आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाय गोरोन्थि जादोंब्ला आं क्षमा बा निमाहा बिनानै बावहाय दोनथ'नाय जाबाय जय बर' हारि।